हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनै आं मानि सायावहाय भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै 2025 बे मायथाइयाव मोनसे गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेट लानानै फैदों। लोगोफोर गलापी फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे बिथां गोजोन बर'नि स्ट'री स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुन, जाय सावथुननि मुङानो जादों साहारा। लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां साहारा मुंनि आपकामिं आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मोगथां नार्जारी, मनालिसा हाज'वारी, राकेश, राजश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे मोनसे गोदानै फैनो गोनां साहारा मुंनि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां साहारा मुंनि आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा? लोगोफोर बे मोनसे साहारा आपकामिं मोनसे फैनो गोनां आबुं बर' सावथुननि अफिसियेल मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनानै होखाबाय बिथांमोना। नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला गलापी फिल्म एन्ड प्रडाक्शन चेनेलाव नोंथांमोना नायहैब्लानो जाबाय लोगोफोर आरो बे गलापी फिल्म प्रडाक्शन चेनेलाव मोजां फुल मुभिफोर बिथांमोना लाबोबाय थायो। नोंथांमोना बयबो थांनानै सापर्ट खालामहैयोब्लानो जाबाय आरो बे मोनसे गोदानै फैनो गोनां साहारा मुंनि आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय बयबो एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जेब्ला बेनि फुल डिटेल्सखौ मोनथिबावो अब्ला बेनि सायाव गोदानै मोनसे फिन आपडेटनि गेजेरजों नोंथांमोनो फोरमायनानै होनो नाजाबावगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो बे मोनसे गोदानै फैनो गोनां फुल मुभिखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो लोगोफोर।